गय गायनाय दंमोन गासिबो हाग्रा जाजोब्बाय बेवहाय गासिबो जारमां जाजोब्बाय नै बेनिफ्राय औवा बागान दंमोन बै औवाया बे औवा बागानखौ JCBजों एवखुनानै बाव गय गायदों आरोखि हाग्रा जाजोब्बाय नै आंहाबो फोसाबनो मोनाखिसैना नै एखे जेरैबो हाग्रा गोजा नै गया बेबायदि हनै बेयावबो हनै नै ओमफ्राय हनै बेजों बिफांखौ फोसाबबाय आरोना बेखौ दानजोबनानै बिफांखौ फोसाबनोसै बे हाग्रा जाजोब्बाय एखेबारे दाननोबो टाइम जायाखिसै नै बेखौ फोसाबनोसै एखेबारे बिदि ओरै बैजों दंजोबो आरो बैसिम बे हाग्रा ग्रौ ग्रौ बे सिं सिं दंजोबो बैलाय हनै बे नैबे बे ओरै लाइन ओरै ओइजों ओरै नेट होनाय दं बे गासिबो दंजोबो दिनै दाननोसै बेसेबां हायो नैबेलाय गय बिफां बेजों ओरै सिदा लाइन दं ओमफ्राय ओरैहाय ओइ सामा ओरै जिं बे गासिबो गय दंजोबो बे सिं सिं गासिबो गय दं माने मथा मथि बेखौ फिलाप खालामब्ला 200थासो जागोन आरो बिदिनो बेसे डिसटेन्स बे गायनाय बायदि गायोब्ला 200था बैलाय बे ओरै गय गोजा बे गासिबो ओरै गय गोजा आरो गय गोजा बेखौनो मावदों दिनैहाय नैबे नै बे सिङाव दं नै बेलाय हाग्रा गोजा आंबो गोबावसै लोमजानानै थाबायना लोमजानानै थानायखाय खुनु बिदि बोलो गोनां खामानिबो माने मावनोबो हायाखै आरो गैया खामलाफोरखौबो लानोबो मोनाखिसै खामलानि दामाबो जि दाम जाबाय ओंखायनो माने देनां लोमजागाबा हारसिङै मावनोसै नायनोसै होननानै थादों आरोना बेयाव सासे न' खाथिनि उन्दैसा दं बेखौ लानानै दानबाय आं दिनै गावबुरानाव सावथाल फुजा दं ने उपेन दा बेनो फुजा जानो फैसा हरनोसै दा बिदिखौ दानजोबनानै जोङो बेसेबांखिनि हायो दा ओंखाम जाजासिम फोसाबनोसै बेलाय गय गोजा बैजों 200थासो गय गायजागोन जायगाया आरो सिङाव माइक्र' लिबु थिबु होजागोन मथा मथि माने 60,000 300 थाखा खरि नोङो फांसेयाव हमबाबो 200जों 60,000 फैगोन आरो बोसोराव बे गयनिफ्रायनो आरो सिङाव लिबु थिबु गायनानै मथा मथि बिदिनो 80-90,000सोखौ माने बे जायगायाव बे एरियायाव बोखांनो हागोन आरो ओइ साला दङ माखासेया गोजानथार जायो हाया बे न'नि खाथियावनो बे बागान आरो बेखौनो मावनोसै दिनै एसे राखांनायखाय गोबावसै 9-10 मास जानो जाबाय आङो बेमार जादोंमोन नालाय बेमार जानानै खुनु माने बाहेरायावबो ओंखारनो हायाखै न'नि खामानियावबो एफाराब बिदि बोलो गोनां माबानो हायाखै दा बे गय बागान आरो आंनि फिसानो बेखौ फोसाबलांजोबनोसै बेखौ मावनोसै बेखौ फोसाबनानै 5 बोसोरनि उनावनो मोनहैगोन ना बिफांखौल' फोसाबनोसै ओमफ्राय मालाबा खामला हगारनानै हाग्राखौ धलायहोनोसै माने दिनै आङो बिफांखौ जा हायो माबानोसै एवनानै बिदिनो साफा खालामनानै दोनसै आरो सिङाव बेखौ साफा खालामबा माने लिबु नङाबा नेक्स्टनिफ्राय बिदिनो हालदै बा हाइजेंनि टारगेट खालामसै आरो आं बेयाव गासिबो बे जिं जिं दंजोबो गया बैथ' बे देरजोबनाय बे माखासे बे सिं सिङाव गय दंजोबो बैलाय बेजों गय हाग्रा जाजोब्बाय बेखौनो गायनोसै आरो बेनो टारगेट बेयाव सिङाव हालदै नङाबा हाइजें आरो साइड बे बर्डाराव गासै लिबु होनानै बानायजों होमबानो फैसाया माने गयावथ' नों 200 दालजों बिदिनो 300 थाखा खरि हमब्लाबो 60,000आ फैखागोन आरो नों हालदै हाइजें जुदि आबाद सिङाव दिरुनबावोब्ला बिदिनो 90,000 80,000 बिदिया फैगोन आरो
दा बेनो आंनि फिसासा माने न' सेराव गय बागान खालामनाय हाया। थ' लोगोफोर नोंथांमोनहा जाय जाय नायदों नोंथांमोनखौ थेंक इउ होननानै बुंबाय। थ' एसेनोसै आं खामानिखौ मावदिनि आं बेखौ एवस्रांजोबनोसै।